खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 25 सेप्तेम्बर 2021 शनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोसोखौ दिनै गोबां गुलुं गुजुं मोनगोन। गुबुननि गोसोआव दुखु होफ्लांनो हागौ। सोरजोंबा नांलाय खमलायबो जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा देबोर नांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो नाङा फाङा बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुना खहा खालामनो अब्लाबो नाजागोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव गोबां हेंथा नुजाथिगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सोरबा खाथि लोगोआ गाज्रि नोजोर होखोमानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ अदेबानि बोनोबो हागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांनो हागौ। गोजोननि आंखाल जागोन। बहाबा दावबायहैयोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। बेफार फालांगियाव मोजां नङा। खहा जानांनो हागौ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। सुथुरा बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। खुसिनि आंखाल जागोन। जेबो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो मोजां। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिगांनि बबेबा जेंनाखौ दिनै गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोननो हागौ। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा लोगोजों बाख्नाय जानो हागौ। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोबां बिथिङाव गोदान आरो मोजां खाबु फैनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो गुबुनखौ अननो रोंगोन।
गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गोबां बिथिङाव जाफुंसार जानो हागोन, माबा मोनसे मोजां खौरां मोननो हागौ, गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन, समाजाव लोगो लेवा बांगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आयआ बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव अननानै फैगोन, गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन, गोसोआ दिनै जोबोर गोख्रों जागोन, सोरबा रोंग'सानिफ्राय बोसोन मोनगोन, गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, अदेबानि हरखाबै सोरनिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ, नाथाय गिनो नाङा, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां, देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा, गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों गोग्लैनांनो हागौ, गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ जोबोर गिलुं गिलुं मोनगोन, गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा आरो गावबो गुबुनजों मान होजानाय नङा, सोरजोंबा दान्थे बिदान्थे जानोबो हागौ, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, गोसोआव गोदान बोलो फैगोन, जाफुंसार दावबायनो हानानै गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ, गोसोआव गोजोननाय गैयै जागोन, रांखावरियाव मोजां नङा, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन, गोबां धोन खहा जानांनोबो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन, गोसोनि बोलोआ अदेबानि बांनो हागौ, समाजाव मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, बेफार फालांगियाव बारा मोजां नङा, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो अनसायजागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआव मोजां मोजां साननाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, आयआ बांगोन, बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन, सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन, जेरावबो देरहासार जानो हागोन, गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसाव बादाव मोनगोन रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो न'खराव दिनै अनलायनाय फैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजाथिगोन समाजाव मान मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै मोजां खौरां मोननोबो हागौ गोसोनि साननायफोरा जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन नाथाय गोसोनि लुबैनायाबो बांद्राय जागोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन समाजाव मान मोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन गोबां धोन मोननोबो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव दिनै अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन लाइमोनफोरा गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना बारा मोजां नङा नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोजोननि आंखाल जागोन बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन गोसोआव गोबां बिथिंनि साननाय फैगोन मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जानांगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हायैनि थाखाय गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन गुबुननि अनसायनाय मोननो गोब्राब जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम रांखावरियाव बारा मोजां नङा बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा न'खराव दिनै अनलायनाय फैगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।